टंला के प्रडाक्शननिफ्राय फोसावजानाय बर' रादाबनिफ्राय गासैखौबो फरायनानै आं दिनैनि रादाबाव खोनासंग्रा बर'। नैथि खेबनि थाखाय नरेन्द्र मोदीआ भारत हादरनि गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ आजावना लानो फैगौ 2019 मायथाइनि 30 मे खालार बिस्तिबार खालि शपथ बांसा लागोन। बे शपथ बांसा लानाय हाबाफारियाव नसुंसेनि माखासे हादोरफोरनि गाहाय हादरगिरिफ्रा बाहागो लागोन। नाथाय पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि इमरान खानखौ हाबाफारियाव हांख्रायाखै। नसुंसेनि हादोरनि नेपाल हादर, श्रीलंका, थाइलेन्ड, भुटान, आफगानिस्तान, बांलादेश मेम्बार हादोरफोरनि गाहाय हादरगिरिफोरखौ शपथ बांसा लानाय हाबाफारियाव हांख्रायो। नाथाय बे शपथ बांसा लानाय हाबाफारि फारिलाइयाव पाकिस्ताननि मुं गैया। 90 बोसोर खुंनाय राजखान्थि दोलो कंग्रेसनि आफादगिरि आमेठीनि बिजाथि राहुल गान्धीखौ गोबां भटआव फेजेननाय स्मृति ईरानीनो जानो गोनां मन्थ्रि बिफानाव गोहो गोनां मैखोम मन्थ्रि बिबानखौ होनो हागौ होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट के प्रडाक्शन बर' रादाब। आंनि भिडिअखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदों आरो लोगोसे बेल बुटामाव थुदों जाहाथे आं आपलोड खालामनाय भिडिअआ नोंथाङा फार्स्टयैनो मोनगोन।